Jalpaiguri Diocese Kelipara Piri Shawhai Narartholi होननाय जायगायाव Assam Bengal Catholic Conference Wardanga St. Peter's Narartholi Catholics बे सेकेन्ड सेसनखौ जोबनानै क्लोजिं मोसानाया जाबाय सेंमारि मण्डली नोंथांमोनाबो अननानै रेडि जानानै थाखानाय खयथायाव आं मोनायाव सलायनो हाया हायोलै जोंबो मैयाहाय 30 निफ्राय 40 आवनो थांदों मैया बिनियावथ' बारा हाखाया मोनाद्रायबा माने लाइटआ अपोजिट फैब्लाथाय हायाना आङो सालायनो जों ओरै थांनांगोन आसैनो माने मोनायावहाय सालायनो हानो नागिरा आङो नारारथलि वेस्ट बेंगल सभा जादों ओंखाम जादों मानसिफ्रा सभानि ओंखाम जानाय बे सिङावहाय गेस्टफोर आलासिफोर जानायनि खालामदों आंनियाबो चेनेल दङ दे औ नुब्ला फट'फोरखौ आं नोंसोर गावसोरखौ नुसनब्ला साबसक्राइब खालामदो आरो BKC 7645 एकदम क्रिटिकेल दा माने BKCआ बिराद मानसिफोर दं नालाय ओंखायनो बे माखासे माबाखौ होदेरबाय आङो 7645 खौ 7645 खौ होदेरबाय खालामनाया मोनसे मोजां आं नुसनबाय बेवहाय बे पेरेन्टस दङ ओमफ्राय ओरै इउथ दङ ओमफ्राय ओरै महिला दङ ओमफ्राय बे माखासेफ्रा गासैबो गुबुन गुबुन गिर्जानिफ्राय बा मण्डलिनिफ्राय फैनाय जाहैबाय बे फ्लेग हस्टिं खालामनाया खिन्थु पेरिसनि नाम आं नुनो मोनाखिसै आरोखि पेरिसनि मुङैहाय मोनसे जोंनि हरैहाय आसामावहाय बा क'क्राझारावहाय जों बेबायदि खालामो खिन्थु बिथांमोनहा पेरेन्ट होदों महिला होदों ओमफ्राय इउथ होदों ओमफ्राय मण्डलिफोरखौ होदों आरोखि बिथांमोननि फ्लेग हस्टिं खालामनाया बेंगलनि मा होनदों नारारथलि गिर्जा बियो केथलिक चार्च खवारदांगा आलिपुर